बे समाव सरकार बिबान लादों, बे समनिफ्राय जौ लोंनायनि जिथु जौ जुवानि जिथु प्रकप, बेयो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोमाबाय। बेखौ जों जेसेबां हायो जों बोखारदों, फोसाबदों आरो उनावबो फोसाबलांगोन। जोंनि उन जोलैनो जों सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर होनाय खामानि मावनो फोरोंदों। खिन्थु बिपिएफआ जुवा गेलेनो, जुमाय लोंनो फोरोंदोंमोन आरो दिनै बिपिएफआ जि खामानि मावदों, जोंनि बिपरित खामानि मावनानै बर' जाथिखौ गोजौ थाखोआव लांनो नाजादों आरो बेहाय बिथांमोना सहायनो हायाखै, मेगन सानानै बेनिखायनो नंखाय नंखाय फोसावनानै बोरैबाफोर रायजो राजाफोरखौ गावसोरनि फारसे लांनो हायो नामा, बेखौ नाजादों। खिन्थु बिथांमोना खुनुदिन साक्सेस जाया। बिपिएफनि मोनसे पेज, फेसबुक पेजाव भाइरेल जानाय मोनसे थासारि। बिपिएफनि बाथ्राखौ मा बुंबावनो? बिथांमोना गावसोर लोंग्राखाय मालायखौबो लोंनायखौनो साननानै लाखायो। बेनिखायनो बेयाव खर' गरम जानांगौ जेबो बाथ्रा गैया। इउपिपिएलआ जि समाव सरकार बिबान लादों, बे समनिफ्राय जौ लोंनायनि जिथु जौ जुवानि जिथु प्रकप, बेयो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोमाबाय। बेखौ जों जेसेबां हायो जों बोखारदों, फोसाबदों आरो उनावबो फोसाबलांगोन। जोंनि उन जोलैनो जों सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर होनाय खामानि मावनो फोरोंदों। खिन्थु बिपिएफआ जुवा गेलेनो, जुमाय लोंनो फोरोंदोंमोन आरो दिनै बिपिएफआ जि खामानि मावदों, जोंनि बिपरित खामानि मावनानै बर' जाथिखौ गोजौ थाखोआव लांनो नाजादों आरो बेहाय बिथांमोना सहायनो हायाखै, मेगन सानानै बेनिखायनो नंखाय नंखाय फोसावनानै बोरैबाफोर रायजो राजाफोरखौ गावसोरनि फारसे लांनो हायो नामा, बेखौ नाजादों। खिन्थु बिथांमोना खुनुदिन साक्सेस जाया।